खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जुलि जाखांनायनि उनाव बिसि आरो फिसायनि सोमोन्दो थासान्दियाव गुबुन हिन्जाव बा हौवाजों लिभ इन रिलेशनशिपआव थानो मोननाय नङा जुदि सोरबाया बिसि बा फिसाय थाखानायनि उनावबो गुबुन हिन्जाव बा हौवाजों जयै थायोब्ला आयेननि गेजेरजों गोख्रों साजा मोनगोन इउसिसिनि गेजेरजों लाभ जिहाद आरो जुलि जानायफोरा गुबुनजों मोजां मोननायनि सोमोन्दो लाखिनायनि सायाव गोख्रों जागोन बेखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायथिनो गोनांदि इउनिफर्म सिभिल कड इउसिसिआ आसाम एसेम्ब्लियाव दैखांजाबाय प्रेसिडेन्टआ गनायथि होयोब्लानो इउसिसिआ आसामाव आयेन जागोन आरो बे आयेना बयनिबो थाखाय समान जागोन बे इउसिसिनि गेजेरजों लाभ जिहादनि सायाव गोख्रों जागोन होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा सोरबा जुदि गावनि मुं सोलायनानै बा थगायनानै आरो गावखौ हिन्दु धोरोमनि होननानै थगायनानै हिन्दु धोरोमनि सिख्लाफोरखौ मोजां मोनफ्लानानै जुलि खालामोब्ला बेनि हेंथा इउसिसिनि गेजेरजों गोख्रों आयेननि राहा लानाय जागोन बेनि अनगायैबो हिन्जावफोरखौ जर-जुलुम जुलि खालामनाय थगाय थसि जुलि खालामनाय बेफोरनि हेंथायैबो इउसिसिआव गोख्रों आयेन दं बेखौ फोरमायथियो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा एसएसएलसी कम्पार्टमेन्टेल एग्जाम 2026 अदेबानि एसएसएलसी कम्पार्टमेन्टेल आनजाद 2026आ दिनैनिफ्राय खुंजागोन 29 मेनिफ्राय लानानै 5 जुनसिमनि गेजेराव खुंजागोन बेखौ आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनिफ्राय फोसावदों एमआइ इंलिश ससियेल साइन्स जेनेरेल मैथमेटिक्स जेनेरेल साइन्स हिन्दी एडभान्स मैथमेटिक्स कम्पिउटार साइन्स जिअग्राफी हिस्ट्री आरो गुबुन आयदा बेफोर आयदानि कम्पार्टमेन्टेल आनजादा दिनैनिफ्राय जागायजेनगोन आरो 5 जुनसिम थागोन ईद फोरबोनि समावनो मानसि लांखारग्रा 3 दुथांखौ एरेस्ट खालामनो हादों पुलिसा दरंआव हाथिगाव पुलिस स्टेशननि मोनसे हानजाया अपारेशन खालामदोंमोन जेराव 3 लांखारग्राफोरखौ एरेस्ट खालामनो हानायजों लोगोसे सासे लांखारजानाय सुबुंखौ रैखा खालामनो हादों आसाम दरंनि सिपाझाराव मोनसे अपारेशन खालामदोंमोन बेनि उनावनो लांखारजानाय सुबुंखौ रैखा खालामनायजों लोगोसे 3 लांखारग्रा दुथांफोरखौ एरेस्ट खालामनो हादों लांखारग्रा दुथांफोरा लांखार जानाय सुबुंनि न'निफ्राय 5 लाख रां दाबि खालामनायनि उनावनो हाथिगाव पुलिसा बेनि सायाव खौरां मोननानै अपारेशन खालामदोंमोन बेनि उनावनो गोख्रों अपारेशन खालामनानै AS01BD7724 नाम्बार प्लेट थानाय गंसे स्विफ्ट डिजायर गारिखौ हमदोंमोन जेराव 3 दुथांफोरखौ एरेस्ट खालामनो हादों आरो सासेखौ रैखा खालामनो हादों एरेस्ट खालामजानाय दुथांफोरनि मुङा आबु सालाम आसादुल्लाह आली रजामिल आली आरो दालनुर हुसैन गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों गुवाहाटीनि गौरीपुराव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाब्रबथाया मोनानि समाव जानो मोन्दों गंसे गोख्रैथिजों खारनाय ट्राक आरो स्कर्पिय'नि गेजेराव जादों जायजों स्कर्पिय' थानाय 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों 3नि मादाव 2आ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों ड्राइभारजों लोगोसे ड्राइभारनि खाथियाव जिरायनाय सुबुं बिथांमोनहा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो उनाव जिरायनाया देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों जिउ खोमानांनायफोरनि मुङा फारियै करुणा बेजबरुवा रन्जित देव आरो पार्थ प्रतिम बर्मन गुवाहाटी मालिगावनि हारिमु आफादनि सोद्रोमामोन 3बो जोबथा रंजालि बैसागु बा बिहु खुंनो थाखाय रां कालेक्शन खालामखांनानै क्लाबाव रांखौ गासै हिसाब किताब खालामखांनायनि उनाव हराव धाबायाव जानो होनानै ओंखारबोदोंमोन बिथांमोनहा हरनि 12 रिंगानि उनाव बिथांमोनहा ओंखारबोदोंमोन बेयावनो उनथिंजायनिफ्राय जोबोद गोख्रैथिजों खारबोनाय ट्राकआ बिथांमोननि स्कर्पिय' गारियाव सौख्रांफैदों जायजों जिउ खोमानो गोनां जादों स्कर्पिय' थानाय 3बो सोद्रोमाफोरा मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरनिया मैयानिफ्राय ईद जादों मैयानिफ्राय बकरी ईद फोरबो जादों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खावलायनाय लेखायै मुस्लिम धोरोमनि माखासे सुबुंफोरा मोसौखौ बोलि होआखै मैयानि सानाव नाथाय माखासे जायगायाव मोसौ बोलि होनाय ईद फोरबोखौ खुंनो नाजानायखौ प्रशासना हमनो मोन्दों जेराव सादखौ एरेस्टबो खालामनो हादों मैयानि सानाव काछारनि बाकिर नोगोराव थानाय गंसे न'खराव सिरियै मोसौखौ दाननानै ईद फालिनो नागिरदोंमोन बेखौ बजरं दलनि माखासे सोद्रोमाफ्रा खौरां मोननायनि उनाव काछार पुलिसनो खौरां होदोंमोन बेनि उनावनो काछार पुलिसा बे न'आव थांनानै 6 सोद्रोमाफोरखौ हमनानै लाबोदों इउएस आरो इराननि गेजेराव सिजफायारनि एग्रिमेन्ट जादोंब्लाबो मोनसे हादरा गुबुन मोनसे हादरनि सायाव गाग्लोबनाया दासिमबो जोबनानै थाङाखै
मोनसे हादरा गुबुन हादरखौ गाग्लोबनायनि उनाव बिथांमोननिफ्राय मोनसेल' राव फैयो, गाव गावनि हादरखौ रैखा खालामनो थाखायनो गाग्लोबनो गोनां जादों। थिग बेबायदिनो स्ट्रेट अफ हार्मसआव इराना माइन्स गायसननो थाखाय नाजाबाय थादोंमोन, जायनि थाखाय इराननि माखासे मिसाइल आरो माखासे जाहाजफोरनि सायाव इउएसआ गाग्लोबदों। बे खोथाखौ इउएसनिफ्राय सिमान लानायनि उननिफ्रायनो इराननिफ्रायबो गाग्लोबनाया जादों। कुवेटाव थानाय आमेरिकान एयार बेसआवबो गाग्लोबदों इराननिफ्राय। बेनि अनगायैबो इराना ड्रन, मिसाइल बायदिजोंबो इउएसनि सायाव गाग्लोबदों, जेराव बेफोर ड्रन आरो मिसाइलखौ इन्टारसेप्ट खालामनानै इउएसनिफ्रायबो गावख्लायनो हादों होननानै फोरमायथिदों। बेबायदिनो सिजफायार खालामनायनि उनावबो मोननै हादरनि गेजेराव गोजोना दासिमबो गिदिंबोफिनाखै। ओजोंहाय सिजफायारखौ 60 सानसिम अदेबानि 2 दानसिम आरोबाव बांहोबावनो थाखाय एग्रिमेन्ट खालामदों मोननै हादरनि गेजेराव। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव दासान्दि एचएस फार्स्ट इयारनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाया जागासिनो दङ। स्ट्रिम हिसाबै आर्टस थागोन। गोजौ सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फोरोंथाइ होनायनि राहा दङ। मिडियाम हिसाबै बर' आरो इंराजि जागोन। 12 एप्रिलनिफ्रायनो मुं थिसननाया जागासिनो दङ। उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरमेन्टेल फिल्ड स्टाडि बेफोरखौ लानो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलदा आलदायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनायनिबो खाबु दङ। बेनिख्रुइबो आरो मोनसे गोजोनथाव खौरांसिनबावा जाहैबाय, जायफोर फरायसाफोरा 75% बा 75% बा बिनि बांसिन लानानै उथ्रिसार जानो हादों, बिथांमोन 7 फरायसाफोरनि थाखाय फरायनायजों लोगोसे जानाय थानायखौबो बेसेन नाङै खालामनानै होनाय जादों। बेनिखायनो जायफोर फरायसाफ्रा गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9101488399। बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनानै मोजाङैनो सावरायनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।